क'क्राझाराव हिंसायारि जाथाय कर'ना भाइरासनि थाखाय सरकारा होनाय नाइट कर्फ्यू बुब्लियावनो थांनाय हराव सिनायमोनै दुथांफोरा क'क्राझार जिल्लानि पाटगाव पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय हालां बाजारनि इउथ इउपिपिएल दोलोनि मावख'आव गथां गुलि गावो। सिनायमोनै दुथांफोरा खोमसि समाव गुलि गावनाय जाथायनि सायाव इउपिपिएल दोलोनिफ्राय जाथायनि सायाव गोख्रोङै संदाननांगौ होनना पुलिस बिफाननिसिम खावलायो। बेराफारसेथिं रायजो नाङैनो खोमसिनि कर्फ्यू समावनो क'क्राझार जिल्लायाव सिनायमोनै दुथांफोरा हिंसायारि जाथाय सोमजिहोनो नाजानाय आरो जेबो जाहोन गैयालासेनो इउपिपिएलनि मावखुलियाव गुलि गावनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारियो बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि रबिराम ब्रह्मआ। जाथायखौ जोङो सोंखारिदों आरो एखे समावनो जायफोर दोषी बिसोरखौ हमना साजा होनो थाखाय जोङो सरकारखौ पुलिस प्रशासनखौ जोङो इतिमध्ये जों खावलायदों जे बिथांमोना थाबैनो बेखौ स्ट्रं मोनसे एक्शन लानांगौ बिनि सायाव आरो जायफोरा दिनै सिलाइ बारुदजों गेलेबाय थानो नागिरदों बेयो मोजां खामानि मावनाय जायाखै। दिनै हारियाव मोनसे गोजोन थासारि लाबोनांगौ, मोजां थासारि लाबोनांगौ, जोंनि सोरगिदिं जौगानायनि खामानिखौ बयबो मावनांगौ आरो बेबायदि समायाव साफा सानैया दिनै राजखान्थिनि धान्दा खालामनानै सिलाइ लानाया बयनिख्रुइ दुखुनांथाव जादों आरो बेखौ बर' हारिया दिनै बयबो खौसेयैनो गसंनांगौ। मानोना बेबायदि बर' हारिया बोसोरनि उनाव बोसोर बेबायदि जुदि अस्त्रजों गेलेबाय थायोब्ला हारिया माब्लाबाबो जौगालांनो हानाय नङा। दा नंखायनो नैबे समाव दिनै बे इउथ अफिसाव एटाक खालामदो बेल' नङा, गाबोन बिथांमोना आरो गाज्रि खामानि मावगोन आरो थांनाय 19 बोसोराव 150 जननिख्रुइ बांसिन मानसि गावथारनानै फैदों। दा बेफोरबायदि सक्तिफोरखौ जोङो जेरैखि जाया दमन खालामनांगोन आरो बिसायख'थिनि रिजाल्टआ फैगासिनो दङ, बेखौ लानानै हयथ' सोरबाया दिनै नार्भास जादों बा बायदिसिना जादों। नाथाय राजखान्थियाव जायफोरा टलारेन्स एबा सैज्य खालामनो हाया बिसोरो कुनुदिन राजखान्थियाव सास्टेन जानाय नङा। दा बेनिखायनो बिथांमोना बेबायदि जाथायनिफ्राय बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौ, जों बेखौ खावलायो। बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो जे बेबायदि माखासे सानफानि उनाव सानफा गोजोन गोरोबथाया बे मोनसे एकर्ड मोनसे इस्युखौ लानानै जादों। नाथाय सिलाइखौ सोरबाया एसे खोमानानै दोनदों बे दिनैनि खोथा नङा आरो बैसोरा जाथि जौगानाय, जाथिनि खहा जानाय, जाथिया जे हारिया बबे लामाजों थांगोन बेजों लिंक गैया। बिथांमोना गावबा गावनि लाबनि थाखाय सिलाइखौ लानानै दोनदों आरो गावबा गावनि लाबनि थाखायनो सिलाइखौ बाहायबाय थादों आरो बिनि थाखायनो बेफोर सिलाइया बर' हारिनि थाखाय 1%बो जेबो लाब जानाय नङा। बेबायदिनो सोरबा जौ लोंनानै बहाबा गावगोन, राजखान्थिनि बायदिसिनायाव गावगोन, थाखा फैसानि थाखाय गावगोन। दा नंखायनो जोंनिबो थांखिया बे गासैबो बेआइनि हाथियार, जायफोर माने आयेन बेरेखा हाथियार, बेखौ गैया खालामनानै बर' समाजखौ हाथियारनिफ्राय उदां खालामनांगौ। सोरनि षड़यन्त्र जानो हागौ? बिधानसभा बिसायख'थिनि समाव खोब सान्थियै दंमोन, नाथाय दिनैहाय साननैनि उनावनो काउन्टिं जागोन। दा बिनि सिगां जे दिनै मोनायाव जा मोनसे घटना जानानै थांबाय बियो खोब मोनसे दुखुनांथाव बाथ्रा आरो बेखौ जोंनि साधारन रायजो राजाफ्रा खुनु रावबो लुबैयाखैमोन। नाथाय हरखाब दिनैहाय मोनसे जानानै थांबाय जाथाय, बे जाथाया जोंनि समाजनि थाखाय खुनुदिन मोजां नङा आरो आं सानो जाय बे जाथायाव इनभल्भ दङ बेखौ डिस्ट्रिक्ट प्रसासना आरो आसाम गभर्नमेन्टआ इमिडियेट एक्सन लानांगौ आरो माब्रै जाखो, मानो जानो मोनखो बिनि सायाव मोजाङै तदन्त खालामनानै एक्सन लानांगौ। नङाबा सम थानाय समावनो जुदि एक्सन लायाबा बे परिबेसा लासैनो बारा जालांनो हागौ। आं बेखायनो दिनै इमिडियेटलि आं डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनखौ आं खावलायो बिनि सायाव स्ट्रं एक्सन लानांगौ आरो जाय इनभल्भ दङ बिथांमोनखौ हादोरनि आयेननि बादियै बेबस्था लानांगौ, साजा होनांगौ। जे नुनो मोन्दों जे आरो बिदिब्ला इयुन समाव बर' रायजोआ माबायदि सान्थि सुक्तिनि मिनिङा बबेयाव थागोन? बिटिआर सुक्ति जानायनि उनाव बयबो मोनसे आसा खालामदोंमोन जे जोंनि गेजेराव हाथियार हमनाय जे सोमावसारनाया जोब्बाय। बिनि उनाव रियेल गणतन्त्रनि जे केरेक्टार, बे केरेक्टारखौ लानानै जों बयबो राजनिति भाबै जों बाहागो लानानै जोंनि अभियोग जों सुफुंगोन आरो जोङो बयबो सान्थिखौ जोङो हास्थायदोंमोन आरो दिनैहाय बिटिआर सुक्तिनि उनाव दिनैसिम सान्थियाव दंमोन। नाथाय हठात दिनै मोनायाव जे जानानै थांबाय बे आसरित बाथ्रा, जों बेखौ खुनु जोंनि साफ्रोमबो रायजो राजा लुबैयाखै आरो नैबेनि सायाव आं दिनै खावलायो गोबाव सम सोमावसारनायजों इनभल्भमेन्ट दङ हिसाबै थांनाय समाव थांबाय, नाथाय फैगौ समनि थाखाय जों बयबो सान्थि भाबै
आरो डेभेलपमेन्ट लाबोनांगौआ जोंनि बयनिबो रायजो राजा जोंनि साफ्रोमबो बे दैदेनगिरि आरो कर्मि बिथांमोननि बयनिबो मोनसे दायित्व। बेखायनो दिनैनि समाव जों मोनसे हारिखौ बा समाजखौ जोंहा दानांगौनि मोनसे सम। बे समावहाय दिनैहाय जोङो गावजों गाव आरो नारा नाथा आइजें हमलायलायनानै जोङो बे रोखोम माने हामला खालामनाया बेयो खुनु रोखोमै खुनु पद्धतिबो बेयो गनायथाव नङा आरो बेखौ थाबैनो फोजोबस्रांनांगौ। आरो नैबेनि थाखाय आङो साफ्रोमबो जोंनि समाजनि दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरनिसिम मोनसे खावलायनाय जाहाथे जों बे परिबेसखौ फोजोबनायाव बयबो जाहाथे मदद खालामो आं बेखौ खावलायो। दिनैनि जे मोनसे जाथाय बे जाथायाव आङो आंनि साननाय मथेबा निस्सय बेवहाय राजनितिनि षड़यन्त्र थानो हागौ होननानै आं सानो। जे थांनाय मोनायाव सोमजिनाय जाथायनि सायाव नोंथांमोनहा पुलिस एफआइआरखौ होनायनि थाखाय प्रिपारेसन दा जादों। नाथाय अलरेडि एसपिआबो फैबाय, असिआबो फैबाय। जों बिथांमोननो गासिबो बाथ्राखौ फोरमायबाय आरो फर्मेलि माबाखौ एफआइआर होनाय जादों। जे कारफिउ सोलिफुबाय थानाय कारफिउ जाफुबाय थानाय समाव जे जादों बियो मोनानि सम जाहैबाय। नाथाय जायफोरनाखि गाज्रि गोसोनि मानसि बिसोर जेब्लाबो माने सुजुगखौ नागिरो। दिनै हथार बिथांमोनहा स्रोद फैनानै दिनै मावफैबाय। आं नैबेनि थाखाय आङो डिस्ट्रिक्ट प्रसासनखौबो दाय होनो थाङा। नाथाय बिथांमोनहा कारफिउनि थाखाय हयथ' एंगेजमेन्टआव दङमोन। नाथाय बिथांमोना हरखाबै फैनानै बे रोखोम घटना जे खालामबाय नैबेनि थाखाय आङो जाय घटना खालामदों बिथांमोननि फारसेसो आङो आपिल खालामो जाहाथे बियो जोंनि दाबिनि मोनसे लामा नङा, जोंनि लुबैनायनि लामा नङा। जोंनाव जुदि माबा मोनसे दाबि बा लुबैदोंबा बेखौ रायलायनायनि गेजेरजोंसो जोङो मोननो हायो बा समाधान खालामनो हायो। आं बेखायनो दिनै खावलायो जाय बिथांमोनहा बे हाबाखौ मावदों आं बिथांमोननिसिम आंनि हार्टनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय आं मोनसे आपिल खालामो जाहाथे बिथांमोनहा बे रोखोम हाबाफारिनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो।